जोंखौ सोरजा खबर बिलाय सोरजाखौ नोंसो माथो ओरै फैलाय बाव मैथा ओरै फै मा गोदाव सोराव बेरायफुंजानि मा जोंखौ जोंथ' मा नाम खारिलायनाय मा जादोंब्रा नोंहालाय इयाव फै आं इयाव थानानै रायलायगोन आं मावनो थागोन फैब्रा हा थांबा माथो जाखो बै नोंनि फिसाला जेंगावा आंनि बिमाखौबो गोसोथोयो ओमफ्राय आंनि गोसोथोनायखौबो गोसोथोबावदों मिथिबाय माबायदि फिसा खांदों नोङो माजों माबायदि खांदों माबायदि फिसा खांदोंलै आं मोजाङै खांदों आंनि फिसाखौ हा नोंनि फिसाजोखौसो गोसो थोदों ना नोंनि हिनजावखौसो गोसो थोदों आंलाय मानो बिनि खिथु मा नांजानायनि ना खिमायनांगौ जाखो बबाव गोसो थोदों नोंनि हिनजावजों थोदों ना नोमाजों थोदों ना सोरनिबा बिमाजों थोदों ना फिसाजों थोदों आंलाय माबोरैथो नुजानांगौ जाखो नों फिसाखौथ' बोरै गेट जाखांखो गेटआ सेरदा मा ओइ नोङो बोरै दारि ओरै मुस्लिमनो फिसाखौ गेट जाखांबाय नोङो आंनि दारिखौ नांजानालै आं मोजाङै खांदों आंनि फिसाखौ मोजाङै खांनानै बोरैथो बिदि जाखो माबोरैथो आंनि गोसोथोनायखौबो गोसोथोबाय आंनि बिमाखौ माबोरै गोसोथोनो मोननांगौ आंनि फिसा बिष्णुखौसो नोङो गोसो थोनाय बदनाम खालामदों नोंहाबो हा माथो नोंलाय माथो गोदाव सोराव बेलासियाव फुङाव माबा ओरै मोनामसुला बायनोसो नुयो नोंखौबो आंलाय मा बुंदोंलै मा बुंदों मासे गरम रानदोंलाय बोरायालाय होद दारि सारि फुजोबगोनलै आं दानो थारासो जगायनाय माब्ला बिलाय गथ'आलाय हाला खनसेल'सो मोनदों बे बेथाया गोदो नोंसोरबायदि सेंग्राखौ साबेसे मेथम बोखो बे बोराया खबर दं नोङो साला मा सोर दावराव जाफैलाबायदों उन्दुनायाव बेटा नों दावरावसो होनदों जेंगाव नोंनि थाखायनो आङो दिनै बेरेफुंजानि मा बुंजाखो सोर मा बुंफैदों आंनि थाखाय आरो सोर मा बुंफैदों बे साला बे मैथानि बिमा मैखि दिनैनिखौ गोसो थोयो आरो बिनि फिसाजोखौ गोसो थोयो नोङो ओइ बेटा नोंखौबो बेटा जेंगाव नोंखौ आं एथ' मोजां मोजां फिथाइ सामथाइ जानानै खांदोंमोन गानहोदोंमोन जोमहोदोंमोन फोरोंदोंमोन मा जायो जाथोंसो थारमासिन बेखौबो फंसे होथारसै आंनो बोराय नोंखौ बिगुर बिसिगोन मैथाखौबो बिगुर बिसिगोन आं बिगुर बिसिनो सोरनिबा बिगुरासो जिलांगोन बेटा दिनैनिफ्राय गोसोआव लाखिखा नों आंखौ बुबाय मैथानि बिमा मैखि दोनैले बिनि बिनानावखौ आरो फिसा बिमाखौ मानो गोसो थोनांगौ नोङो थोयो एसे मोजां साफाखौ नायनानै थोब्रा आंलाय मैथानि हिनजावखौ माला गोसो थोनाय फिल्म शुटिं खनसेल'सो खालामदों बेसो आंखौ फसायो बेखौनो बे एरनानै खोन्थाफैदों गवा थांगोन आं आरो नों आंखौ बुबावबायसो फंसे आरो बुबावनो मोजां साफाखौ गोसो थोदे आफा थोआला दसन लागोन आं गोसो बायदि लागोन आं लामारजों लामारबाय साला मोनबाय साला सानैबो मोनबाय बे आंनि आखाइजोंनो मोनबाय सासे न'नि सासे मालायनि सबफ्रा नामथारला बिसिना सालाफोरना दारमासिनि फैबावदोंल' बे सालाफ्रा बेरेफुंजानि मैथानि फिसाया गोखैनि फिसाया आफाजों जि नांलायहैबायलै थांनानै मा होना बिराद जात बुंखादों नोंनि सायाव ओमफ्राय आफायाथ' आंखौ मिथिखायो सिदा सादा मानसि होननानै थां बाबा रजिजों रायलायहै होननानै नोंनाव थिनहरदों आंखौ थिनहरमारदो थगायदोंसो खोमा गावा आं बिदि थगाया आफायाबो मिथिखायो बे मैथा गोखैनि फिसालायासो आंखौ एरै खोन्थाहैदोंमोन ये सावलेनखा इयो होजाबायबो ड्राग्स फाग्लाया इयो सैतानथारबो इयो थगायसोगारोबो थगायो आफानि फैसा खावैखौ लाबबाय थायोनो इयो बिफानिफ्राय ओमफ्राय आंनि सिगाङाव ओमफ्राय फैसा बुरला बुरथा मालाबा देखायफैयो ओमफ्राय आंखौ लब जागौबा आं जि फैसा देखायफैखायो सैतानथार आफानोबो बिदिनो खोन्थाहैदोंमोन आंखौ होना हरजाबाय दा फंनैसो थाफ्लियाव ज्रेम फाग्ला जाखाबाय इयो ब्रेन गैला इना थांखायाबा आंनिजों नोंजोंसो हाबा जाखागोन आङो रजे जमरि जि स्न'माराना हमाराहा रमरि जि खालामगोन आं नोंखौ दिनै गगोन सानदों आंजों होना हरजाबाय दा आफाजों फुजा दं थाफ्लियाव ज्रेम होलायनाय होजाबाय ओइ रजे ओइ
फाग्लाया फैलायबाय हे 저 머리지 스노머라나 호마라 하 로메리 칼랑거나 미코 어이 로제 로제 어이 로제 마바는 그러고 फैलाय मा जादों 어리 फै मा जाखो ओरै फै माथो खावब्ला ओंखारफैलायबाय मोख्रायालाय ओरै फै बाव फै रायलायनांगौ दं ओंखारनो मोना नामा आंनि हिनजाव नालाय आं ओंखारदों ओरै फै इयाव रायलायनांगौ दं फै माबार फै मिथिया आं थाङा मा थाङालै मा मा रायलायनो थाङालै रायलायनांगौ दं नोंजों मा रायलायनांगौ दं रायलायनो मा रायलायनांगौ दं होगोन हगारालै नोंखौ लांनो जोब्बाय होगोन आंखौ बेसे फाजै सिनायनो नाम बुलायलायनासो बुना हरबावदों थौ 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 मानियाव फैदों नोंलाय होगोन ओइ होगोन नांगौ सोबाबाय नांगौ सोबादों नांगौ सोबादों नोंखौ गिनो हायाखैमोन होगोन आइया माथो नालाय दख'ना सिया गोसो मोजा आं लेखा बावदों नोंखौ बुलायनो आं जोंसो र' नायगिरो नोंखौ बा माथो बेनालाय आइथिंफ्रालाय ओरै ओरै गावजोबथारोलाय आयौ थुब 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 बे हिनजावखौ नाङालै आंनो नाङालै आंनो थांनायगोन नोङा थांसै आङो थाङा नांगौ दिना हाबा जाबानो बिराद बुग्लिगोन नोङो थाङा दानो मैदाखौ जि बुनानै थिनहरबाय नोङो आं नोंखौ बुवाना नाहालै आं नोंखौ बुवा हो बुवाना आं नोंखौ बुवा बुमारा ओहो बुवा आङो आं नोंखौ बुवाथ' आयु मा फोरला फोथां हिनजाव बेलाय नाङालै आंनो र' बेखौ आं खैथ' गोसा गोसा जोदोंना र' बेखौ नोङो नुदोंना टिभि इउटुब चेनेलफोराव माबायदि देखायगासिनो दङ निउसफोराव आइजो माहारिखौ माबायदि जिनाहारि खालामदों जों बेनिखायनो आइजो माहारिफोरा गावखौ बासायनो थाखाय बिपदनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो बेखौ सोलोंना लादों बुजिबायना दा बुजिबाय नोंखौथ' आं बुवाना गावनि हौवाखौनो बुयो नामा सोरबा गावनि मोजां मोननायखौनो नोंखौ बुना लाब्ला आं बोरै रायजो जानोनो सोरजों थानो दे आं नोंखौ नुफेराखैमोनलै गिनांलाना सना मानो नों इदि गिबाय थाखो गिनांला आं नोंखौ बुवाना इदि ओरै ओरै सिब्बाय नोङो आं नोंखौ बुवाथ' थ'दो थ' थांसै थ' रुमाव थ' आयु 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 पापिफ्रा मान सन्मान जाजोब्बाय सासेयाथ' ड्राग्स फाग्ला जाबाय सासेखौ अननानै सिनेमा हाबनो होनायखाय सिनेमा हाबनो होबाय बेबो गोसोथोलायनायसो बरना मोनबाय ओरैनो मानसिफ्रा सिनेमा जगताव थानाय मानसिफोरखौ माबा मोनसे दाय मोनगौबा नायबाय थाखायो बरनामान मोनबाय दा नै बरनामान मोनबाय मालायखौथ' नुसनखाया मा जाबावगोन बे न'खरजों मान सन्मान थांजोब्बाय बे न'खरा आयौ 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 सेस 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 हामथारदों साला हामथारदों दालाय मानोथो सासे सिख्लाजों जोना हरजादों हो दानि सिख्लाफोरखौ एदावग्रा मोजां जाथारदों आरो हिनजाव मानसिफ्रा बेबायदि सोलोंनांसिगौ बै हिनजाव मानसिफोरखौ माखासे मानसिफ्रा जिनाहारि खालामनानै दंफाङाव आलायलाबायनो बारा जाबाय मोजां जाथारदों आरो बिदि ड्राग्स फाग्लाखौ बिदि हिनजावफ्रा मोनफैनांगौबा मोजांसो जाथारगोन आंनोथ' बेखौनो फिसौजो नांथारगौ बेखौनो फिसौजो लायनांगौ होमबासो सिदा जागोन बे साला बिफाजों नांलायबाय थाग्रा मोनदों आइये बिराद मोजां मोनथारदों ओइ राजा बे आदानि रुमाव मा मोनबाय थादोंलाय बाबा आं ओरैनो गेलेदोंसोलै गेलेना बिनि रुमाव गेलेना बे गावनाव फैथोंल' दिनै बखानाया मा लागा जोंदोलै हा मा बुस्थुबा बेलाय होद मा बुस्थुलै मा पाउडारबा बेलाय मा पाउडारलै